हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरनानै हरदों प्रिया बसुमतारी, दृष्टिक हजाय, भिलेज लालमाटी। दानिया फैदो बिथांजो हरनाय शायरीखौ खोनासंलांदिनि। सना, नों आंखौ थारैनो नेवसिमारबाय नामा? बावमारबाय नामा? मिथिस'आसैनो आं। थारैनो नों सोरनिबा अननाय मोनना? आंनि अननाय मोजां मोननायखौ बावबाय नामा नों सना? मानो आंखौ बिदि खालामखो नों? नोंनो आंनि गिबि आरो जोबथा मोजां मोननायमोन। बुजिनाबो बुजियै बादि खालामबाय आंखौ नों दिनै। नोंनि बै समाव समायखिरा लानायफोरा गासैबो नंखायसोमोन नामा सना? नोंनो समाय लायोमोन मेव गावनि जोनोमगिरि बिमा बिफानि। सना, आं नोंखौ बावा गारा होनना, नाथाय दिनै मा जाखो? बावबाय नामा नों नोंनि समाय लानायफोरखौ? आंनि गोसोआव जेब्लायबो थागोन नोंखौ मोजां मोननाया, आरो आं नोंनि अनगा गुबुननो अननाय मोजां मोननाय होनो हाया सना। नोंनो आंनि थाखाय इम्परटेन्टमोन सना। बुजियासै नों आंखौ, नाथाय नों आंखौ नेवसिलांब्लाबो आंनि जिउआ नोंजोंनो थाफाबाय थागोन। नोंबो बुजिगोन सना सानसे समाव आंनि अननायखौ। सानसे समाव नोंबो आंखौ गोसोखांना नागिरगोन। फोथायदोंमोन आं नोंखौ सना, गावनिफ्रायबो बांसिन। थेवबो दिनै नों आंखौ बिदि खालामबाय। सना, नोंखौ नेनानै थागोन आं अरायबो, सानफ्रोमबो मेगनाव मोदै लानानै। बावनो सानब्लाबो गोसोआनो नागिरबाय थायो सना। बावनो हाया जिउआनो आंना नोंखौ। बोरै बावनो हानो आं नोंखौ सना? नोंनि महर नुवाखै आं, थेवबो सैथो मोजां मोनदोंमोन। गारनानै दाथां सना आंखौ। नों आंजों गैयाब्ला गावखौनो आं थैनाय बादिसो मोनो सना। मानो बुजिया नों मेव?